खुलुमबाय बयखौबो मनिका बर' इउटुब चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। स' आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' मा भिडिअ बेखौ भिडिअनि गेजेरजों नायलांबा नुगोन। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे
Osaka già vai la mostra vedere io ti ero tornata forse volatore vedrai ci va la si lavo non mi occhi oggi mai fai 해주까지 장이 세이와 해주 사진 감생 감동장을 해주